खुलुमबाय गासैनिसिमबो। दिनै भारतनां बिमा सान। बे सानखालि आं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिमा साननि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो आंनि जोनोमगिरि बिमा आइ आरो बिखुमजो आइ, लोगोसेनो बुहुमनि गासैबो बिमा माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय लारिनैसो आं आंनो गावनो सुजुनाय बावहरनो सानबाय। आसा खालामो गासैबो बिमा माहारिया आंनि गोरबोनि अननायखौ बोजबगोन होननानै। मोस्रोम अरसि, थाम्फै अरसि खालामनाय आयै नोंनि अननाय, गावनि उखैनायखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि उदैखौ सुफुंनाय, गाव मेगन मोदै खालामनानै आंखौ आलोयै फुथुनाय, देहानि मेंनायखौ जालदाब दोनना लायोमोन आंखौ बिखायाव बोजबना, फेग्रें फुग्रें थाबायना गोग्लैयोबा खारबोना थिखो फैयोमोन गासैबो दोनथ'ना। आयै, जानो हाया रावबो नोंबायदि, आवग्रि हाया रावबो नोंनि जायगाखौदि, बुंनानै फोजोबनो हाया नोंनि अननायखौदि, आयै, जानो हाया रावबो नोंबायदि। गोजोन्थों।